लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव माने दिनैसो थांखांबोफिनबाय आङो माने माखासे बिराद गिदिर प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअ फैनो हायाखै लोगोफोर दा मानो होनना बुङोब्ला आं बिराद लोमजादों दासिमबो माने इसिबां माने थिग जायाखै अब्लाबो रिकभार जाबाय होननानै लाजाबाय आरो दा नोंथांमोना सानदों जानांगौ माने इसिबां गोबाव माने भिडिअ फैनो हायाखै माबा मोनसे जाबाय नामा नङाब्ला सोरजोंबा माबाफोर धमखि जाबाय नामा बेफोरबायदि सानदों जानांगौ लोगोफोर नङा होमब्ला नाथाय बेफोरबायदि जेबो गैया लोगोफोर आंहा देहाया बिराद प्रब्लेम जादोंमोन माने लोमजानायानो हामा जादों आरो लोमजानायजों लोगोसे माने आगदानि मेगनाबो नुवा जादोंमोन नालाय बेखायनो बे भिडिअ खालामनायनि उनाव एडिटिं खालामनायाव प्रब्लेम जादोंमोन बिनिखायनो आङो भिडिअआव फैनो हायाखैमोन दा आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा माने जाहाथे माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होयो आरो आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दंजोबो आरो लोगोसे आंबो दा रिकभार जाबाय आरो मोजाङैनो दङ दा दिनैनि दिननिफ्राय आङो माने कन्टिनिउ माने देहाफ्रा थिग जायोब्ला माने भिडिअआव फैनो हासिगोन होननानै आं सानो दा दिनै माखासे खोथा रायज्लायनोसै लोगोफोर नङा होमब्ला मोजां गाज्रि थालांनाय बाथ्राफोर बा फैगोन माने जाबाय थानाय समफोरनि खोथाखौ लानानै फंनैसोल' सावरायगोन दिनै नङा होमब्ला दा जेनेबा नैबे जेनाखि पलिटिकेलनि बाथ्रा जेनाखि ओंखारबाय थादों नङा होमब्ला गोबां गावजों गाव माने मा होनो सोंखारिलायनाय माने सोरबाबा सोरखौबा केस होलायनाय बेफोरबायदि अनेक माने भिडिअ ओंखारबाय थादों आरो जोंनि NDFBनि बाटा सार बिथांमोनाबो दाखालि क'क्राझाराव लाबोजादोंमोन रिदि रिदां दुरुं खालायनानै बेस्रा माने कर्टआव हाजिर जाफैनांदों दा जोङो बेखौ लानानैनो दिनैनि दिनाव बिराद माने सिन्था खालामनांगौ जाबाय आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दिनै हारिनि नांनायाव दिनै बै बिथाङा गावनि बेफोरबायदि लाइफखौ नायनो होननानैसोब्ला न'खरनि फेमिलिफ्रा बेफोरबायदि जाथायखौ नायनो होननानैसो दिनैहाय माने बिथांमोना आन्दलन खालामदों होननांसिगोन नङा होमबा दा बिनिफ्राय रासिन दुखु नांथावसिन माथो दंबावो नङा होमब्ला दिनै सान्ति सुक्ति जाबाय दिनै सान्ति सुक्तिनि गेजेरावबो दिनै सासेबो दिनै NDFB बिदा फंबायफ्रा गवाखसै गोसोआवथ' दुखु मोनो अब्लाबोथ' जेबो बुंनो हाला जाहैबाय आरो जोङो गुबुननि सिगाङाव फोरमायनोल'सो हायो जेबो मदद खालामनो हाया जाहैबाय दा जिखुनु जोङो गोथोङै बुंनांगोन रायजो राजाफोर 4 बोसोर बिथांमोना दिनै सरखार सालायबोबाय BJPजों एलायन्स जानानै दिनै पावारानो हक माबा मोनसेयानो हक दिनै गासिबो बिथांमोनावनो दंजोबो नङा होमब्ला नाथाय बेखिनि पावार थासेयावबो दिनै बिथांमोना जोंनि NDFB बिदा फंबायफोरखौ मानो सासेबो बख'नो हादिया आरो दिनै बिटिआरनि दफा जेनाखि सान्ति सुक्तिनि दफा बिथांमोना दिनैसिमबो मानो मोनसेबो दफाफोरखौ मावफुंनो हायाखसै नङा होमबा बेसेबां लाजिनांथाव जों दिनै बेखायनो दिनैनि दिनाव जोङो डाइरेक्टलि बुंनांगोन जोंनो नैबे UPPL होननाय सरखारखौ माब्लाबाबो नाङा आरो माब्लाबाबो बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हाया जोङो साननानै लादो जिहेतु दिनै बिथांमोना मावै दिनै 4 बोसोर जेनेबा मोनसेबो जेनेबा खामानिखौनो मावफुंनो हायाखसै NDFBखौ बख'नायानो हक माबा मोनसे दफाखौ मावफुंनायानो हक माबा मोनसे डेभेलपनि खोथायानो हक माबा मोनसे माने सरखारि फसंथानानो हक नङा होमब्ला दिनै मोनसेबो बिथिङावनो बिथांमोना फैलारजोब साक्सेस गैया बिदिब्ला जोंनो बै सरखारखौ मानो नांगौ दिनै बेफोरखौ लानानैनो गोबां इउटुबारफ्रा माने सोंखारियोब्ला बिथांमोना दुखु मोनो माने रागा जोङो बांद्राय बुंब्ला बिथांमोना केस होलाबायो आरो बांद्राय गावसोर जुदि एटाक खालामनो हानाय बायदि मोनब्ला बिथांमोना माने एटाक खालामलाबायो ओरैबायदि बेबहार माने बेफोर बेबहारखौ माने बिथांमोना जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय फोरोंलांबाय आरो दा बेखौनो जोङो आजावनानै लानांसिगोन नेक्स्ट जेनेरेसनफ्रा नङा होमबा लोगोफोर दा नै दाखालिसो जानानै थांबाय खौसे जानायनि बाथ्रा दिनैसिम खौसे जानायनि बाथ्राखौ लानानै दिनै गुलाय गुजाय गावजों गाव सोंखारिलायनायल' नङा होमब्ला बिदिब्ला माब्रै खौसे जागोन रायजो राजाफोर नङा होमब्ला दिपेन बर'आ आंखौ केस होदों SP नो चिरां डिस्ट्रिक्टआव
मानि थाखाय केस होदों बेखौबो नोंथांमोननो दिनै आं खिन्थागोन टुडे आइ विल टेल इउ लोगोफोर बिथाङा नै दाखालि इउनिटि जानांगौनि खोथा आरो बर' रायजो राजाफोरखौ खौसेथि जानांगौ होननानै बिथाङा खावलायदोंमोन ज' जानानै इलेक्सन गेलेनांगौ आरो बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय ज' इलेक्सन गेलेनानै बिटिसिआव सरकार दानांगौ होननानै बिथांमोना बुंदों अके ज' जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोना जुदि ज' जानायखौ जुदि लुबैदोंब्ला इउनिटिनि खोथाखौ बिथांमोना सावरायदों आं बिनि सायाव भिडिअ बानायदोंमोन नाथाय बिथांमोना लाजिदों जेब्ला आं बे खोथा बुंनायनि सायाव माने एसे एक्सप्लेनेसन होदोंमोन बेखौ बिथांमोना लाजिनानै इनटलारेन्स जानानै बिथांमोना लाजिनानै आंखौ एसपिनो केस होदों। दा लोगोफोर मोनसे भिडिअ नायनानै लाग्रो माने इउपिपिएलनि सासे डायनामिक लिडारा माने कास्टम बसुमतारी सारखौ मा बुंदों एसे खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय आरो बिथाङा दिनै बियो गावनि गाज्रि आखुनि थाखायसो बिथाङा एरख'जादोंमोन एबसुनिफ्राय दिनै बियो बिपिएफआव जयन जानानै बिपिएफनि जानानै खामानि मावगासिनो बिथाङा एमपि इलेक्सनावबो गोबां आबां जाबां खोथा बुंदोंमोन नाथाय बिनि आबां जाबां बुंनाय खोथाया दिनैसिम साक्सेसफुल जानो हायाखिसै मोगथां महर लानो हायाखिसै बिथाङा थांनाय एमपि इलेक्सनावबो सासेबो एमपिखौ देरहाहोनो हायाखिसै दिनै जोङो नुदों रायजो राजाफोरनो जोङो गोबां खौसे गोजोननाय लाबोनो हादों गोबां मानसिफोरनो जोङो फसंथान होनो हादों जायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएलनि फारसे आवगायनानै फैदों आरो बिपिएफआ दिनै जिर' जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो बिथाङा माने फाग्ला बायदि आबुं जाबुं खोथा बुंनानै माने रायजोफोरनि गेजेराव गुबुंले आबहावा सोमजिनो नागिरदों। दा बिथाङा जाहैबाय इउपिपिएलनि सासे डायनामिक लिडार आरो दा बिथाङा कास्टम बसुमतारी सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय आं भिडिअखौ फोजोबनाय जायाखिसै दा आरो बुंबावदों बिपिएफआ फैगोन समफ्राव माने जिर' जानो थांगासिनो दं दा बेफोरनो बिराद इन्टारेस्टिं नङा होमब्ला दिनै मोनसे राजनितियाव बादायलायनाय गैयाबा जेबो राजनितिक जाया रायजोफोर दा दिनै दिपेन बर'आ बुंदोंमोन खौसे जानांगौ रिजनेल पार्टियानो खौसे जानांसिगौ माने जोंनि बर'नि रिजनेल पार्टि आरो इउपिपिएल बिपिएफआ नाथाय दिनै ससे समावल' बिराद गरमा गरमि जालांबाय रायजोफोर नङा होमबा नाथाय दिनै नैबे समाव सिरि स्राय दा गावजों गाव पुरा अर सुलायनाय मुं सुलायनाय बखिलायनाया माने सोमजिफिनबाय आरो मा दा माब्रै खौसे जागोन दा बेखौसो साननांगोन दिनै बिपिएफआ फैगोन समफ्राव जिर' जानो थांगासिनो दंबाय बिथाङा नङा होमबा आरो गोबां आसनि लाबोबाय होनबाय दिनै नोंथांमोना मा प्रुफ होनो हायो दिनै नोंथांमोना मा मोजां आसनि लाबोखो बबे जायगायाव मा अनुस्थान फसंखो नोंथांमोनालाय आरो जोंनि हारिनि थाखाय मा मावखो नङा होमब्ला दिनैथ' जेबो गैया जिर' दा जोङो बेखौनो बुंनांगोन बिथांमोना बिदिनो नाना बाना बुंलाबायो बखिलाबायो आरो लाजिनांबाथाय बिदिनो नालाय बिथांमोना ओमफ्राय कास्टम बसुमतारीया एबसुनिफ्राय होखारजादों होनलाबायबाय दा बिदिनो बिथांमोना जै गावस्रा लाजिनांबाय गन्थङाव दै हाबबाय माने सैथो बाथ्रा खोनानानै अब्ला बिथांमोना नाना बाना होनलालाबायनोसै सोरखौबा माबा केलेंकारि माबा खारि माबा माबि होनलालालांसै बै रुंगुल बर' बिथांमोन बायदि दा बिसिनि आखुआनो जाहैबाय माने बखिनाय सोरखौबा सोंखारिनाय माने बिथांमोनानो जाहैबाय बे आखलखौ जाहैबाय बिथांमोना फैगोन जेनेरेसननि थाखाय होलांनो नागिरनाय होननानै आं दहायनो बुंखादों भिडिअ नङा होमब्ला दा जिखुनु हक दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बा आइ आफाफ्रा बिथांमोननि मावनायखौ नुवाखसै नङा होमब्ला आरो बिथांमोना मोनसेबो खामानिखौनो मावफुंनो हायाखसै होमबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा फैगोन समफ्राव बिथांमोनखौ मानो आसा खालामनानै थाबावनांगौ जाखो नङा होमबा दा दिनै सोर जिर' जानो थांगासिनो दं नङा होमब्ला दिनै इउपिपिएलआ जेब्लानाखि नैबे बिटिसि इलेक्सनाव जेनगोन बै जेननायनिफ्रायनो इउपिपिएल होननाय सोदोबखौ खुनु रायजो राजा आइ आफायाबो खुगायाव लाबोनाय नंला बेखौल' नायबाय थाबानो जाबाय आरो समखौ नेनानै थाबानो जाबाय बिटिसि इलेक्सनखौ समखौ नेनानै थादो अब्लानो बुजिसिगोन नोंथाङा आरो बिथाङा मा बुंबावदों माने बिराद सान्थि जाबायनो सान्थि जाबायब्ला दिनै नोंथांमोनहा जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्रा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ दिनै मानो सासेबो बख'नो हायाखै नङा होमब्ला दिनै नैबे भिडिअखौ नायदो दिनै एमबाथा बिथाङा मा रोखोम मोसौफोर बायदि दुरुं लाला लिला खानानै बोबाय जादों होमबा बेनो जाहैबाय सान्थि सुक्ति बेनो जाहैबाय गोजोन थासारि नोंथांमोननि नङा होमबा दा बेफोरखौ बुंबानो नोंथांमोनहा लाजिनाङोब्रा दा बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा मा सानखो
कमेन्ट खालामबानो जाबाय। बेनो जाहैबाय UPPL प्रमद बर' दैदेननाय सरकारनि सान्थि सुक्ति रायजोफोर।